Hello लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा दिनै लुथुखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों बिराद अखा हादों ओमफ्राय बेखौ गारिजों स्कुल लांसै एग्जाम सोलिगासिनो दं बेना मोजांलै दै मोजां लेट नङाबा दोनलांनाय नङा बिमाबो थांगोन नायनो फै फै आयु गाहेलांजोब्बायहाय सेन्देलफ्राबो सेन्देला बिदिनो मोजां नङा Orang gak kan sih pada? Sendalnya bila, sugar sih sama apa? Sendal kan baik teman. Halo, bisa ya? Saya tang mana bisa makai neng tang nale thah mana ye? Ini bisa ya. Ampai mukharan gaya, jadi begari mobil charge selang selang. Ampai, Mithu, ini apa? Mithu. Waiting lutu जों माने एक्चुअली बाजारावहाय साम'बो लायनो थांनो नागिरदों मैया बिहर खादों आरो ओमफ्राय बे साम' जानो लुगैदों ओंखायनो दा जों फुङावनो ओंखारबाय आरो दे ओमफ्राय जै सिखारदों ओरैनो फैखादों आरो ना ओमफ्राय ब्रासबो खालामाखै लोगोफोर ओरैनो फैदों फैनानैसो ब्रास खालामसै जास्ट दैजोंल' सुना फैदों आरो ना लुथु बिमा आं थांसै Lutu ni school man. Senal tu? Ba malai dugatar lusa. Thangla actress thangla na. Ini malai raincoat gan lala na pideng lutu. Sudah gar ke sumule. Kulai. Sabab saya kawan nang tu. Gijil kan lang tu. Nada. Lama jeng next one lang tu. Ramadang bam kan roh. Gijil kan lang nasi sana na. Lutu, all the best. All the best. No ma, thank you senang go. Nai. Ini kiri gambar nala. All the best. All the best. Thank you all, thank you. Thank you. Thang. Thang bay sini nih, cuma bisa. Panan tangsin. Panan lah babi ya. Tangda. Pasalnya nih mana malai. Pasalnya nih mana ini. So लोगोफोर दायो जों बिसोरखौ स्कुलसिम दोनबाय ओमफ्राय जोंनि खामानियानो जाहैबाय दा लावदुम फिथा जानो थांसै जोङो साहाजोंहाय मर्निं अखा बोथोरना बिराद मोजां नांगोन आरो ओमफ्राय नि उनावहाय ट्रेन नेनोसै जोङो साम'आ जोंना ट्रेनजोंसो फैगासिनो नालाय ना ट्रेन गाखोनानैसो फैगासिनो साम'आ मोनगोन ना मोना जायखिजाया नेनोसै आरो मैया बुंहरखानाय हिसाबै फैखाबायबो नालाय थांलाय फैलाय खालामबाय थानो नेखानोसै जोङो ओंखायनो SBI ATM थांदों केस फैसा गैया 500 ब्रना लानानै थांदों आरो बियो मासि मोजां बोथोरा अखा फ्रि खिन्थु लाइन गैया आरोना बेनो मोनसे प्रब्लेमा बिदि अखा फ्रियावहाय साहा लादो पकरा लादो मजा फैसा गैया केस फैसा गैया होननायखाय मालाय 100 होलांदों जोंना Nanti laudum pista. Oh no, ini potong lapor ahli ne? Ketau. Saugas ni malah nanti roti jana. Antia. Azi borokun na khai bhal lagibo. Sabin na? Sao kham guguniu kham nanti. Gedau, bapre ba. Morning. Naling koro di sini tasty santi. Lu tu kan benefit cuma mencapai sini morning ni na. Kata dong. Gugu nih. Wow. Iya. Nah, kamu tahu? Krishna Janmashtami na. Oh, ini kamu tahu no? Mako.
Kabarnya moजांथार nih, अन्थाव kabar moजांथार. लोगोफोर दायो जायै लोङै जोङो मा होनो स्टेशन मोखाङाव फैनानै थाफैबाय आरो ट्रेना सफैगौनो. नै ट्रेना सफैगौ ओमफ्राय ट्रेन सफैसिगोन नालाय नै मालाय टमटमफ्रा लाइन जाफैखालायबाय आरो ना मिथु? नै मा मोनजागोन आरो दिनै एफा आसा खालामसै. मैथा बांगालखौनो इखौ लानिहाय. एसे हरबानो जागोन बारा जाया लुथुमिया जागोन जायाथाय मानदे मैथा बांगाल लानोसै मानदे माबा हरदो माबा माने एसे लुथुमिया जागोन जाया नोंथ' जाया ये जाखाया मिथु जाया ओमफ्राय जोंल'सो सानैल'सो नालाय हाफ साम'खौ मोनमारासै होमबा साम'खौ आङो ट्रेना बे गेटनिफ्रायनो घन्टासिमान नेनांबायना मा हमहैबावगोन नावख्लायना फैबाय आं मानसिफोरा गेटनिफ्राय होमबालाय गाबोनफोर लाबोदो ना गाबोन सबनिया गाबोन नाङा सबनिया मैथा बांगाल लानो सुनिबारै हरदो दे 100नि हरदो दे एन्जर गिदिर मुथा औ बानलु फिसा दंबा हर बोरदोन दङ 10 थाखानि मैथा बांगाल फवासेयावनि ने ए बेखौसो होनदों आंलाय बेलेग बानलु सानै दंखायोथ' बानलु बोरदोन दानि थांनायबा मोनगौमोन आं गरायसो थांनो हादिया साम' जानायनि सिमाङा फेलें जाबाय नै एम्फौसो लाबाय आं एम्फौआबो आंनि फेभरेटखा ओमफ्राय मैथा बांगाल लाबाय नोंथांमोनाथ' नुखाबायनो दा साम'खौहाय मोनदिया माने थांनो हादियानो गरायसर बयलार लानांगौ नामा आं मिथिया आंहाथ' एम्फौ मोनबाय आंनो बयलार मोनाबाबो जाबाय जे अ नोंनि थाखाय लानांगोन ना 100 थाखानि लादो लायबा खारन एम्फौ जाया आं जागोन ओमफ्राय साम' मोनाबाबो इसेबां दुखु जायाखिसै आरो खारन एम्फौ मोनबाय नालाय स' बिदिब्ला फैदो लोगोफोर थांबाय थानोसै न'सिम एम्फौ एवहैनोसै ओंखाम जानोसै दिनैहाय नैबे लकेल दाउ मालायसो ओमफ्राय मिथुआ माबा बयलार जानोसैनो एम्फौ जाया नालाय बेयो बयलार जानोसैनो फै लुथुमोनखौ लांना फैफिनबाय जोङो स्कुल गगासिनो एग्जाम जोब्बाय मैगं बाजार मैगं माने इसिनि एग्जामानो फै साजा जायगोन फावगाव माथो जाखा फरिखाया फैदो आबा आं 10 मोनबाय आं 10 आं मोनदो मा सां मोनदो 6 ल'थार पास जागोन जायाखै 6 ल' मोनदो ना 18 मोनदों 18 इसे 18 मोनदों नै हनै हगारबाय 18 मोनदो ना हासमला आंनोबो दै हासमलाखौ टेस्टी हासमला मोनबाय इखौ मोनबाय मालाय गबाय फाइनालि थांफिनसै न'आव संनोसै आंहा थान्दा बोथोर गांनै गांथाम एवना जानोसै बिसोर मालाय बयलारजों आलु संदों औ रिकर्डिं माइकि एम्फौआ एक्सन लाबोबाय सासेया जि गोथाव बयलार मुला आलु बेयाव एम्फौखौ रुदुमसै र' आंलाय रुदबबाय ओमफ्राय दा बेखौ हास'नोसै गुदुंथार बस'नानैसो एवगोन आरोखि बिदि होनबाथाय आगैया आंखौ एंगारनानै एम्फौ फ्राय बेदर संगासिनो मालाय
So लोगोफोर एम्फौ आंना एम्फौ ओमफ्राय नैबेखौ होनसै बेयाव ओमफ्राय बिथिंजाय बेखौ एसे बयल खालामहरसै आं मैथा बांगाल जानो लुबैदों लोगोफोर दायो आंना एम्फौआ जानोसै नै बिराद मोजां कालार आरोना रियेलाव खिन्थु फनाव बारा कालार नुवाखै आरो बिदिबाबो खोमसि नालाय ओंखायनो टस्ट सेरनांगौ जादों एसेबावबानो सामब्राम एसे जाबानो जाबाय बे आंना ओमफ्राय बिथिंजाय मैथा बांगाला एसे दै होनो एसे ओरैनो माने बयल टाइप जानो लुगैदों आरो बेखौ बे फाइनाल राउन्ड लोगोफोर आंना एम्फौआ मोनबाय ओमफ्राय हा ट्राइ खालामनोसै नै लुगैथारा मा ट्रेलार नायदों नों मा ट्रेलार नायदों लोगोफोर एसेबाबो संख्रि बामसैमोन आरो